बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ फणिधर बसुमतारिया लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि गांसे बिजाब बेखेवदों। रङिया बङालिकुसि गामिनि फणिधर बसुमतारिया बर', इंराजि आरो कक बरक मोनथाम रावजों दानस्लायनानै लिरनाय बिदा फंबायनि राव मुंनि बिजाबखौ दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि एबा बर' साहित्य एकाडेमि बर्ड एडभाइजारि बर्डनि लिंथुमगिरि थरेन बर'आ बिथांनि न'आवनो खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। सानफ्रोमबो सोलिनाय जिउआव नांगौ जानाय सोदोबफोरखौ जथायनानै बर', कक बरक आरो इंराजि रावजों दानस्लायनानै लिरनाय बे बिजाबखौ गोबां बाख्नायजाथावना जादों आरो बयजोंबो अनसायजागोनखौ मिजिंथिदों बेखेवगिरि बिथाङा। पुलिस बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननानै फणिधर बसुमतारिया थुनलाइ बिथिङाव आगान होदों। थांनाय बोसोराव बिथाङा दाउ बिलोगो सखियती 2025 मुंनि बर' असमिया मोननै रावाव लिरनाय खन्थाइ बिजाबखौ सेबखांनानै दिहुनदोंमोन। देग्लाय बोसोरावबो फणिधर बसुमतारिया बिदा फंबायनि राव 2026 सेबखांनानै दिहुनो। बेखेवनाय हाबाफारियावनो BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', पिउपल जइन्ट एक्शन कमिटिनि बारग' मासिगिरि गंगाधर रामसियारि, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गजेन बर', भाषा गौरब आरो युग लिखक पुरस्कार 2028 मोननो हानाय लिरगिरि सानसुमा बर' आरो गोबां लिरगिरि, गाहाम हामलायगिरि आरो थुलुंगागिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। पुलिसनि खामानि मावोमोन दिनै लिरनायनि बिथिङाव आगान होबाय। दा नैबे समाव नोंथाङा गांबेसे बिजाब लिरखो आरो इयुनाव मा लिरबावदों? आङो आसलते आंहा लिरनाय गोसो सिगांनिफ्रायनो दंमोन। आं पुलिसाव खामानि मावनो टाइमबो बिदि मोनाब्लाबो आङो पुलिसनि आंनि जिबननि माने 6 मासनि बाहेरा आङो सिभिल ड्रेसावनो आं खामानि मावदों आरो अफिसियेल वार्कबाबो पुलिसनि वार्कथ' बेफोराव द्लाम खामानि माने मावनांगौ जायो। माने समनि अभाब, समनि आंखाल जायो। थेवबो आं जेब्लानो जेराव जि बाथ्रा मोनो, जि सोदोब मोनो, बेफोर बाथ्रा सोदोबफोरखौ आङो खदाय लिरखांनानै जमा दोनोमोन। बिदिनो दोनै जेला आंनि लिरनाय बाख्रिया एसे बुंलांबोबाय, बे बुंलांबोनायखौ आं मोनसे समाव लाबोनानै आंनि लिरनायफोरखौ माने मोनसे लिरबिदां हिसाबै आङो माने फोसावनो नाजानानै आं बेनि सिगाङावबो थांनाय बोसोराव 2025 सननि जानुवारिनि 8 तारिखआव दाउ बिलोगो सखियती, थारमाने आं मोननै असमिया आरो बर' रावबो मोननैयावबो आं एसे इन्टारेस्ट दङ, ओंखायनो मोननै रावावबो आङो लिरबोबाय थादोंमोन। बे दाउ बिलोगो सखियतीयाव आङो माने 56 बर' खन्थाइ मेथाइ आरो 45 गिदि कबिता असमियानि बेयो लिरनानै 101 आङो खन्थाइ मेथाइ लिरनानै बे बिजाबखौ फोसावदोंमोन। बे बिजाबनि नामानो जादोंमोन दाउ बिलोगो सखियती। मोननै असमिया आरो बर' दङ, बे मोननैनि भाबधारायाबो आलदा। बे बिदा फंबायनि राव जिथु नोंथांनि बे बिजाबाव जिथु दानस्लायनाय बिजाब, बे मोनबेसे सोदोब नोंथाङा बेहाय सोनादों? मोनसे बेयाव खमैयाव 2000 सोदोब ओंखारगोन आं साननाय मथे आरो आं सानाखै। थेवबो आंहा बेसेबां हादों हायाखै, बेसेबां लाबोनो हादों, आंहा बे सिन्थाखौ जायाखै। आं माबायदि आं गोनांखिनिखौ आं माने जोंनो नांगौ जेसेबां हागौ आं बेखिनिखौ लाबोदों। वार्ड सानै माबायाखै, आङो सुजुवाखै। आं नांगौखिनिखौ हागोन बायदिखौ लानानैसो आङो सुजुनाय जादों आरोखि। नैबे समाव नोङो बर' फरायगिरिफोरनिसिम मा फोरमायनो सानो? आं एक्सुवेलि बर' फरायगिरि, आं मोनसे सिन्था खालामो जे बर' फरायगिरिफोरनिसिम आङो लेखाखौ जुदि जाति बा रावनि सेन्टिमेन्ट दङबा लागोन बायदि मोनदों जे बे लेखाया एसे माबा जाहैगोन। ओंखायनो आं फरायगोन होननानै आं सानदों। आरो आं सानो जे जोंनि
समाजाव जिखिनि गोरों गोरा दङ फोरोंगिरियानो जाथों बा बायदिसिना बिफानावनो साख्रि मावनायानो जाथों बिथांमोना मेइनलि फोरोंगिरि धरननि मानसिफ्रा जे गामियाव बेबायदि मोनसे गोसो लानानै फोरोंनाय गथ'फोरखौ जाय जि आयदायाव रोंगौथि दङ बे आयदाफोरखौ एसे एसे फोरोंलांबा गामिया निस्सय बा समाजा उन्नतिनि सायाव आगबारिलांगोन आं बेखौनो आसा खालामो। नोंथाङा मा रावाव बे बिजाबखौ माने लिरदों जेनेबा कक बर'जों लोगोसे बर' कक बर' आरो कक बर' बेनिफ्राय बर'आ प्रथम बेनिफ्राय गेजेराव इंराजि होनानै इंराजिजों आं बुजायनो सेस्था खालामदों कक बर'खौबो बे बिजाबखौ फरायबा बर'आबो इंलिस होनगोन इंलिसाबो कक बर'खौ रोङोबा बर'खौ रोंगोन कक बर'खाबो इंलिस बा बर'खौ रोंलांगोन बे मोनथाम रावाव आङो लिरदों। दिनै जितु बेखेवबाय सोर बेखेवना होदों? दिनै बेखेवनाया दिनै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बारग' आफादगिरि आरो लोगोसे बिथाङा कनभेनर बड' कनभेनर बड' साहित्य एकाडेमि बर्डनि कनभेनर बिथाङा बे बिजाब बिथां तरेन बर' सारा बिजाबखौ बेखेवदों। आं बे बिजाबनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों जे बर' आरो कक बर' होननाय मोननै राव दङ। बर' रावा दा आसामाव बयनिख्रुइ देरसिन ट्राइबेल जनगोष्ठीनि माने देरसिन राव बायदि जाहैबाय। बिनि अनगायैबो जोंहा जोंनि रावजों गोरोबनाय गोबां राव दङ बे सा सानजा भारताव जेरै डिमासा त्रिपुरा बेफोरबायदि जायगायाव जोंनि फोलेरनि मानसिबो द्लाम दङ आरो जों रावफोराबो फ्राय गोरोबलायो। बे गोरोबलायनायखौ नुनानै आङो जे बिसेसकै कक बर' आरो बर' रावजों गोरोबथिखौ नुनानै आं ओरैबायदि मोनसे गोसो लादोंमोन जे बे रावखौ माबोरैहाय जोङो मोननै जाथिनि गेजेरावबो मोननै रावारि माने मानसिनि गेजेराव जों रावखौ मोनसे बिदा फंबायनि बायदि जोङो मोनसे भाब सोमजिहोनो हायो बेबायदि साननानै आं बे बिजाबखौ लिरदों आरो बे बिजाबनि नामखौ ओरैबायदि लिरदों जे बिदा फंबायनि राव आरो कक बर'खौ बुङो बोता बुफायुंनि कक बिदि होननानै आं मोनसे लेखाखौ दिहुनदों। बे लेखाखौ दिहुननायाव आङो माबा लादों थुलुंगा लादों बा आं सहाय लादों माबानिफ्राय आगरतलानिफ्राय कक बर' रावनि बिथांमोन अरुण कुमार देब बर्मा पद्म कुमार देब बर्मा नित्यानन्द देब बर्मा बेफोरबायदि साहित्यिकफोरनि आङो ओजों आगरतलायाव थांनानै हेफाजाब लाहैदों। बिथांमोनाबो आंनो हेफाजाब मोजाङैनो होदों आरो बे बिजाबखौ दिहुननायनि थाखाय आं जोंनि बर'नि गेजेराव मा सानो आं बेखौ मिथिया खिन्थु बिथांमोननिफ्राय कक बर'निफ्राय आंखौ द्लाम साबायखर हरदों आरो आंबो गोजोनदों आरो बिथांमोनाबो सानदों जे बे रावनि गेजेरजोंनो जों जाहाथे जों गोदोनि जोंनि जिथु रिलेसन बे रिलेसनखौ जों जाहाथे एसेबाबो बुखांफिननो हायो बे जिनिसखौ नांगौ होननानै बिथांमोना बे बिजाबनि गोनांथिखौ फोरमायदों। दिनै बे रङिया खाथिनि फरिधर बसुमतारीनि बे न'खरनि सिथ्लायाव दिनै बाङालिकुसि गामिनि फरिधर बसुमतारीनि सिथ्लायाव जोङो ज' जाफैदों आरो बेवहाय दिनै बिथांनि जिथु सोरजिनाय जेरै माने कक बर' आरो बर' मोननै रावनि मोनसे सोदोब बिहुं बायदि बेखौ बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादों आरो बिथाङा बुंनाय बायदियै बे मोननै रावखौ बिथाङा कक बर' सुबुंफोरनि जिथुनिखि बुंनाय राव आरो बर' राव बेनि माखासे जिथुनिखि प्रिलिमिनारि राव दङ जिथुनिखि जोङो सानफ्रामबो बाहायो बे इउजिबोल रावखौ बेबहारिक रावखौ बिथाङा गासैबो बुथुमनानै
दिनै बिजाब महरै बहाय बेखेवबाय आरो गोबां बहाय माने जोंनि गेजेराव बे बेखेवनाय हाबाफारियाव गोबां माने गेदेमा सुबुंफोर रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि माखासे गुबुन गुबुन रावारि सुबुंफोरनि बहाय नुजाथिदों। जों जोबोर गोजोननाय मोन्दों जे बर' रावा दिनै भारत संबिजिरनि 80थि फारियाव हाबनायनि उनाव बे रावा मोनसे टेक्निकेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ राव हिसाबै सिनायथि मोनबाय आरो बियो भारत सरकारनि मोनसे गनायजाथाव राव जाबाय। बेयो वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो जोङो बे रावखौ बर' रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो बेखौ लिंक लेंगुवेज हिसाबै लांनो थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादानो जा आरो बर' लिरगिरि बिथांमोनानो जा आरो माखासे सानसुमै बिथांमोनानो जा जोङो नाजागासिनो दङ आरो बे रावखौ जोङो गुबुन गुबुन भारतनि गासै 22 राव इंलिस आरो हिन्दीजों लोगोसे 22 राव बे रावजों जोङो फेर मारिनानै मारै बर' रावखौ जों जौगाहोनो हागोन बेखौ जोङो नाजागासिनो दङ आरो बर' रावा दिनै टेक्निकेल राव हिसाबै सिनायथि मोनबाय आरो बे रावखौ बावैसो भारतनि संबिजिर डक्टर बि.आर. आम्बेडकारा जिथु सुजुलांनाय संबिजिर बेखौ बर' रावजों दानस्लायनानै भारतनि माने हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बेखौ आनुষ্ঠাनिक भाबै बेखेवलांबाय। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो बे बर' रावखौ दिनै जोङो माने गुबुन गुबुन बिथिङाव दिनै जोंहा बिजों दङ, बर' बिजों दङ, बर' मिडियाम दं। खालि जों बर' मिडियामखौल' नायालासिनो बे रावखौ गुबुन हारिनि जौगा हारिनि राव बायदि जोङो दावगाहोनो थाखाय बा बेखौ जौगाहोनो थाखाय नाजादों आरो दिनै बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै बर' जोंनि हारिमायारि माखासे आफादफोरनि मददजों जोङो बर' रावखौ जौगाहोनांगोन आरो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जोङो बर' बिजोंल' गायसननानै दोनब्ला जानाय नङा बेखौ जोङो न'खरनिबो मोनसे राव हिसाबै जोङो बाहायनांगोन। न'खरनि गथ' गथायफोरखौ जोङो फोरोंनांगोन आरो जोङो बर' रावारि फिसाफ्रा बयबो बेखौ बाहायनांगोन। जेरै बे रावखौ जुदि जों बाहायाब्ला गावनि बिमानि रावखौ जुदि बाहायाब्ला जोङो बे रावखौ मोनसे मुलुगनि राव हिसाबै बा हादरनि राव हिसाबै जोङो बेखौ माने मोननो हानाय नङा। ओरैनो बिदिन्थि बायदियै गोबां स्पकेन राव जिथुनाखि आनसिडुल राव बे रावफ्रा दिनै माखासे गोमालांनो नागिरदों आरो बे गोमानाय रावफोरखौ जों नुनो मोनदों जे बांसिनानो बे रावखौ दानि मुगाजों गोरोबनाय जायफोरनिखि लाइमोन हान्जा आरो जायफोरनिखि फरायगिरिफोर दङ बिसोरो गावनि बिमानि रावखौ नेवसिगारनायनि थाखाय जादों होननानै जों साननो हायो आरो समाजनि जायफोरनिखि दैदेनगिरि दं लिरगिरि दं बिथांमोनहा गोबां बिबान दङ बे रावखौ फोथांनो थाखाय। दिनै फनिधर बसुमतारिया माने बिथाङा बिनि सिगाङावबो माने बिजाब गांनैसो लिरबाय आरो बिथाङा लिरगासिनो दङ। सासे आजिरा मोननाय पुलिस अफिसारा बिथाङा गावनि जिउआव थांनानै थासान्दियाव माखासे डकुमेन्टारि बा माखासे रेकर्ड गालांनो हाबाय आरो दिनै बेवहाय जोङो बे डिमासा आरो बर' बेनि गेजेरनि जिथुनाखि सोदोब बिहुं जों बेखौ बेखेवनो हानाया जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो आं फनिधर बसुमतारिनि इयुनखौ नायनानै बिथाङा जाहाथे आरो बेबायदि सोरजिनो हाबावो बेखिनिखौ आं आसा लाखिदों आरो दिनै जोङो बे बिथांनि सोरजिखौ जोङो माने बिथाङा त्रिपुरायाव थांनानै जिथुनाखि गासै खामानिखौ मावफुंनानै दिनै
बे रङिया जिल्लानि आन्दारावनो बिथाङा गावनि न'खराव बेखौ बेखेवनो हाबाय बे गोजोनथाव बाथ्रा आरो जों दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों।